फंसे खोथा बुंहरनो लुबैयो माइनाव नों जेरावखि थाया फैदो जेन'बा नोंनि फिसायाबो हनै जाया लोङा दंगासिनो रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअआ नैथि भिडिअ जागोन जायनाखि एक्स एनडिमिनि हिन्जाव गोमानानै दङ बिनि सायाव जागोन आङो दाख्लैबो खोनानो मोन्दोंमोन आङो दहायनि भिडिअआवबो बुंदों क'क्राझार जिल्लायावहाय सासे एक्स बेलटिनि हिन्जावा गुबुन हौवा लानानै खारनानै दङ गुबुन रायजोआव होननानैहाय आङो मिथिनो मोन्दोंमोन नाथाय बेखौ आं भिडिअ होनाय जायाखै नाथाय आं फन फैदोंमोन आरो ओमफ्राय आं दिनै फिन खोनानो मोनबाय जोंनि एक्स एनडिमिनि बिसि गोमानानै दङ आङो बे कनक गयारि होननायजों बिथांनि फिसायजों एसे सावरायदोंमोन फनावहाय बे कल रेकर्डखौबो आङो नोंथांमोननो खोनासंहोगोन आरो नोंथांमोना खोनासंनानै मा सानो उनावहाय कमेन्ट होब्लानो जाबाय। हेलौ औ खोनादोंना? औ खोनादों। ओमफ्राय दायो दे बावैसो ससियेल मिडियाआवहाय नोंथांनिफ्राय भिडिअ फैनाय नुदों बे बाथ्राफ्रा माबायदि एसे फोरमायनो हागोन नामा? हागोन आं हागोन जेनेबा आंनि बिसियाथ' दाख्लै 17 थारिखनिफ्रायनो दासिमाव दिनैसिमाव बै गथ'बो गैया ओमफ्राय आंनि हिनजावबो गैया बिनि थाखायनो जेनेबा आंनाव कल खालामनाय जादोंमोन नालाय 17 थारिखनिफ्राय दिनै 29 थारिखसिम जाबाय दिनै आंनि हिनजाव आरो फिसाबो गैया बिनि थाखायनो आं नोंनाव कल खालामनाय जादोंमोन ओमफ्राय फिसायाबो आंना इंलिस मिडियामाव स्कुलाव फरायगासिनो दं नालाय ओमफ्राय दिनैसिमाव 29 थारिख जाबाय ओमफ्राय दिनैसिमाव गथ'बो गैयि गथ'नि मोखांखौबो आं नुनो मोना ओमफ्राय आंनि हिनजावनि मोखांखौबो आं नुनो मोना गथ'नि फरिखाया 10 थारिखआवनो 10 थारिखआवनोबा अब्ला 10 थारिखआवनो फरिखाया जायोब्ला अब्ला बै गथ'नि बेनि माबाया मा जागोन फरायनायनि बिनि लाइफआ मा जागोन नैबेखौ आं साननानै जेनेबा नोंनाव आं कल खालामनानै दिनै आं नोंनाव बुंहरनाय जादों आरो आंनि हिनजावा थांनाय गोबावसैयानो आं थारिखखौ जेनेबा आं बुंस'नो हाला गोबावसै गैयाबाबो 7 बोसोरसो जाबाय बेसिमाव दिनैसिमाव आंनि हिनजावा गुबुन हौवाजों कन्टिनिउ जोंनाव थाबाय थायो नाथाय बे खामानि खोथाफोरखौ दस्रा गुबुन मानसिफ्रा नुनानै आंनि खिथाहरबाबो नाथाय आं बे समाव फोथायनायबो फैयामोन नाथाय आंनि मेगनजों दिनै आं डेक्टिभ नुयो बिनि आखलखौ आंनि सायावनो बे मबाइल लानानै देखायो आरो आं बिनि आखल आखुखौ गासिबो नुजोब्बाय बिनि थाखाय आं सानसे साननै थानो हायियाव बेनि माबायाव आंनि हिनजावनि सायाव आं जेनेबा रायनानै फंसे फंनै बुङो आङो रायो बुयो एसे एनै बुयो ओमफ्राय बे हिनजावा अब्लाबो आंनि बुंनाय रावखौनो दिनैसिम बियो माबा गोरोबनानै लाया आंखौ बजबनानै लाया फिसाय महरै आंखौ बजबनानै लाया बियो दिनैसिमाव दासिमाव बियो माबा जाबाय खनब्रैसिम जाबाय बियो गामिजों हमजानाय बुजानाय गुबुन आउट मानसिजोंबो सोरबा हरजानाय आरो गामियावबो हमजानाय बुजानाय अनेक बार जाबाय दिनैसिमबो बियो माबाखौनो बे आखलखौनो बे सोलिबाय थायो माबोरै सोलियो जेनेबा आं बेखौ सोंबाय नोंनि सायाव मा बै हौवाया नोंनि सायाव मानि थाखाय नोंनाव रिलेटिभआव नोंजों थाबाय थायो आं सोंनो बे जेबो खिथाया आरो मबाइल मोनाबानो बे हिनजावा आंखौ रायो आंखौ माबा माबि गाज्रि भाषाजों रायनानै खारनो मानो आं खारखानसैमोन माखानसैमोन नोंखौ नाङा ओरैबायदि खोथाजों आंखौ बुंबाय थायो नाथाय आंनि हिनजाव हिसाबै आं अननानै गावनि हिनजाव नालाय आं अननानै जेनेबा आं मबाइलखौनो बे लाफिनदिसै आखलफ्रा सोलायफिननायखौ होननानै आं बेनो होबाय आरो बे मबाइल होनाय लोगो लोगोनो मास मोनसेनि गेजेरावनो बियो जेरै बै समाव रायजो राजा हमजाना बुजादों आरो बेबायदिनो नै दिनैसिमाव दासिमाव बिनि आखल आखुआ दिनैसिमाव गारनाय फैया बे आखल आखुखौ आं नुनानै आं हिनजावफोरा बुङो बेबायदि जानांला होननानै फिसाया गथ'आ देरबाय एसे रोंबाय एसेब्लाबो रोंजोबबाय नों दिनैसिम बिमानि आखलखौ नुबा फिसाबो लायो होननानै आं बिमाखौ आं रायनाय फैयो नाथाय दिनै आंखौ गाज्रि रावजोंसो सोंखारिनानै आंखौ बुङो अब्ला आं मा खालामनो बेफोरबायदि साननानै आं हिनजावखौ फंसे फंनै रावजों सोंखारियो बुयो एखमबा रायो बे बाथ्राखौनो लानानै गावनि जाथि खुरमाजों बियो मा होनो खिथाहरनानै आंखौ गाज्रि रावजों खिथाहरनानै बे हिनजावा आंनि हिनजावा बै आंनि बिहाव बिखुनजो जानाय गावनि बिमादै जानाय बिहाव बिखुनजो जानाय आंखौ उल्था रायहरफिनो अब्लाबो गावनि गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामना लाया जाहैबाय ना लायाखै दिनैसिमाव ओमफ्राय बियो गावनि न'खरनि जाथि खुरमा ओमफ्राय दायो गोमानानै बेसेबां जाखो होनदों गोमानाया दाख्लै 17 थारिखबा दिनै 19 थारिख जाबाय 29 थारिखबा खयदिन जाखो 12 दिन जाबाय ने बे माससिमाव 12 दिन जाबाय बे मासनि नामा औ बे मासनिनो ओमफ्राय नोङो ओरैहाय बिहाव बिखुनजोनाव खबर लाहराखै खबर लाहरजोब्बाय आं न'निफ्रायथ' गासिबो बुंजोबखायो अलरेडि बुंजोबखायो जोंनाव फैयाखै होनना आं दाख्लै थानायावबो एफार हैनाय लोगो थानानि आइसियाबो फन बुबाय आरो थानानि आइसियाबो फन बुनाय लोगो लोगो बिसोरो जोंनाव फैखाय जों जेबो मिथिया
बेबायदि खोथा बुंबाय आइया बुंबाय। नों बिहाव बिखुनजोनाव सोंहरनायावहाय बिहाव बिखुनजोआ मा होनदोंना नोंखौलाय? बिहाव बिखुनजोआ आंनाव बुङो जों जेबो मोनथिया बे संसारा नोंसिनि सायावसो जों बेयाव जोंनो हाबा हरखाबाय हाबा हरखानानै जोंहा बेयाव नोंसोरखौ साननांगौ जेबो दरखार गैया होननानै बिहाव बिखुनजोआ आंखौ रायहरो ओमफ्राय फनखौ दाननानै होयो। ओमफ्राय दा मानसियाथ' गोमानानै दं बिनि नागिरनायनि बिसोरो लाहार फाहार लादोंना लायाखै? ओइ न'खरनिफ्राय जेबो लाहार फाहार लायाखै नोंनि सायावसो बे नागिरनाया होननानै आंखौसो उल्था बुंहरो। अब्लाथ' न'खरनि आखाइ दं जाहैबाय। औ आंथ' सानो न'खरनि आखाइ दं बेजों लोगोसे जाय हौवाया बेजों आंनि हिनजावजों रिलेसनाव थायो ओमफ्राय बेजों बिसोरो माबा दंखायो कन्टेक्ट दंखायो ओमफ्राय आंखौ सावना होनानै आंखौ बोखारनानै गारनाय ओमफ्राय लास्टआव आं गारलायोबा बे हौवाजों जाय हौवाजों रिलेसनाव थायो बे हौवाजों बियो माबा मोनसे सानैजों गोरोबनाय बा माबा मोनसे खालामनो सानदों आरो। ओमफ्राय बे हौवायाबोथ' हिनजाव गोनांखा? बे हौवायाबो हिनजाव गोनांखा फिसा सानै गोनां बिनि हिनजावा रांख्रबनानै दं बेसा ओंखाम मोनजायैयानो सानथाम जाबायनो माइरं गैया बिहाव बिखुनजो गोनांखासो बिहाव बिखुनजोआ बेखौ जोबथा अनो ओरैबायदि अनो बेखौ ओमफ्राय बिहाव बिखुनजोआथ' गारनो हायाना ओरैबायदि मानसियाबो बिनि हिनजावा उन्दैसो उन्दैया समायनाथार थाखाय बिहाव बिखुनजोआ बेखौ अननानै लोंनायखौ बै गावनि बिहामजोनो बै हौवानि बिफाया बिमा बिफाया जाहोहैयो खिन्थु बिनि खायसेखौ बे फैसा होआ। न'खरनि मानसियाबो जेबो खबरखौनो लायाखै होनबाय गैयाल' होनो होनबाय दा आंनि मोन्दांथियावथ' न'खरनि मानसिनि आखाइ दं बेयावहाय सिखोमानायावहाय नङाब्लाथ' बिसोरो दै गांनांसिगौमोन मानसिया गैया नागिरनांगौसोमोन बिसोरबो। औ नंगौ। दा 100% न'खरनि मानसिया बेयाव आखाइ दं आरो। आखाइया बै हौवाजों आखाइ दङ बियो बे न'आवबो थाङाखै नंगौ बै आइसिखौ थगायखायामोन आइसिनो आं दाख्लैयो माबायदों थारिखखालि बिनि बे मानसियाबो जाय आंनि हिनजाव रिलेसनाव थादों बे हौवायाबो ओइदिनखालि 15,000 थाखा लायखानायखा खाराव माराव नागिरब्रबना लायदों ओइदिनखालि सारिथायाव बे हौवायाबो गोमादों आंनि हिनजावबो सारिथायाव गोमादों। दा न'आव थाङाखैब्लाबो न'खरनि मानसिफ्रा बेखौ मिथियो कन्टेक्ट दङ नङाब्ला न'खरनि मानसिफ्रा दै गांसेबो नागिरनो थानायावथ' आं एजार होबाय गासिबो मथा मथि गथ'आवबो आं एजार होजोबखाबाय जोंनि पार्टिनि मानसिनाव गासिबो होजोबखाबाय। दा जेबोथ' हगारनायाव जेबो प्रब्लेम गैखाया दा? ओहो जेबो गैया प्रब्लेम गैया आं गासिबो माबायाव होजोबखानायखा। दे जागोन दे। नों जेबो प्रब्लेम गैया। औ दे। नोंथांमोना मिथिगौना एक्स इन्डिबि होननानै बुङोब्ला दा गोबां एक्स इन्डिबियानो जेलाव जोबजानानै दङ नाथाय बैफोरनि बिसिफ्रा दिनैबो हाजिरा मुजिरा मावनानैहाय गावनि बिसायखौहाय नेनानै दङ जेलनिफ्राय माब्ला गगोन होननानैहाय लामा नायनानै दङ नाथाय बिनिया गावनि फिसायानो गावजों थासान्दियावनो बेफोरबायदि जानाया बिराद साननो गोनां बाथ्रा। फिसाया जेलाव दङ हिनजावा खुद्रि खुद्रि खाफाल बुयै बुयैहाय लामा नायनानै दङ दिनैसिमबो बेस्रा लोगोसो मोनाखै न'आवसो सफैयाखै फिसाया ओरैबायदि लामा नायथाबनानै दङ माब्ला गयो बेफोरबायदि बुंनानैहाय दिनैसिम फिसायखौ नेनानै दङ बैसोरसो अरिजिनेल हिनजावा बेखौसो बुङो आखल गोनां हिनजावखौ। नंगौना रायजो राजा नोंथांमोन? दा आं बे बाथ्राखौ ओरैनो बुङाखै मानोना आं गोबां नुबोबाय दिनैसिमबो दङ सोरबा सोरबा 10-12 बोसोर जेल जानाय दङ बैसोरनि हिनजावफ्रा दिनैसिमबो मैगं थाइगं फानलायनानैहाय जानानै दङ आं बेखौ नुनो मोनदों आरो बेनिखायनो आं नैबे भिडिअआवहाय फोरमायनाय जादों। दा नोंथांमोनाथ' कल रेकर्डखौ खोनाखाबाय मा बुंदों मा बुङाखै बेवहाय माने बिनि बिसिखौ सिखोमानायावहाय न'खरनि मानसियाबो मदद दङ मानो मदद दङ जों मानो बुंखो मानोना बिजामादैया न'खराव खनले खबर हरनायावबो न'खरनि मानसिया देहायाव नाङाखै न'खरनि मानसि गोमानानै दङ देहायाव नांनांसिगौमोन बिथांमोना गावसोरजों कन्टेक्ट गैयाब्ला गावसोर मिथियाब्ला गावसोर सिखोमायाखैब्ला बिथांमोना देहायाव नांनांसिगौमोन मानोना बियो गावनिनो मानसि गावनिनो थै बैजोंहाय हमनो हायोदि न'खरनि मानसियानो आखाइ दङ होननानैहाय डाइरेक्टलि 100% बुंनो हायो आरो आं नैबेखौ बुंबाय। न'खरनि मानसिया गाज्रि मोनो मोजां मोनो बे बिसिनि खोथासै नाथाय जुलि जाखानाय मानसिखौ बेफोरबायदि बोखानाया आयेननि बेरेखाबो आरो धोरोमनि नोजोरावबो बिराद साव मोनगोन बिसायनि गाबनायखौबो बिसिनि न'खराबो सैनांगोन बेबायदि मोनहैनो हागौ उनावहाय आं डाइरेक्टलि बुंखायो। नाथाय बेफोरबायदि जुलि जाखानाय मानसिखौ बिदि बोखानानै आलदा खालामनाङा बोखानानै गुबुन हौवानो हरनाय बेफोरबायदि माब्लाबाबो साननो नाङा। बेनोसै रायजो राजा नोंथांमोन आं गोलाव बाथ्रा बुंलिया भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय। मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना
भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलाव दाब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव फेसबुकाव भिडिअखौ नुदोंब्ला फल' खालामनो दाबाव गासैखौबो नोंथांमोना खोनाजोबखाबाय बेयावहाय बुंबाय थालायनायनि गोनांथि गैलिया बेनिखायनो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय